खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ आंनि एसबी बड' निउज चेनेलाव बयखौबो बरायबावनाय थाबाय। आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोननि थाखाय आं फिन गोदान खौरां लानानै फैबावबाय। आसा खालामो खौरांखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांगोन। खाथिथाराव सौफैबाय बोसोर गोदानाव जों बयबो रंजायो, नाथाय देग्लायनि बोसोर गोदाननि रंजानायनि थाखाय रायजो सोरखारा गोख्रों थांखि फोसावदों। जौ लोंनानै गारि सालायोब्ला 10,000 रांनि जुरिमाना होनांनो हागौ, नङाब्ला जोबथेसालियावबो जोबजानो हागौ। फैगौ 31 डिसेम्बर आरो गोदान बोसोरनि सानाव जाहाथे रड एक्सिडेन्ट जानायखौ होबथानो हायो, बेनि थाखायनो रायजो सोरखारा माखासे गोख्रों आयेन फोसावदों। बेनि थाखाय 31 डिसेम्बरनि फुङावनो आसाम पुलिसा जायगा जायगा ओंखारनानै नोजोर लाखिनाय खामानिखौ मावगोन होननानै फोरमायथिदों डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा। कामरुप मेट्र'नि DTO गौतम दास बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला गारिनि गोख्रैथिखौ 60नि बांसिन सालायनो मोना आरो बाइक सालायग्राया हेलमेट गानथारनो नांगोन, नङाब्ला जुरिमाना होनो नांगोन आरो गारि सालायनायनि माखासे आयेनफोरखौ सिफायोब्लाबो लाइसेन्सखौ दाननानै होनाय जागोन होननानै फोरमायथिदों बिथाङा। बेनि अनगायैबो पिकनिक जाहैनायाव गारि सालायग्राया जौ लोंनानै गारि सालायनो मोना, नङाब्ला 10,000 रांनि जुरिमाना होनांगोन आरो ड्राइभिं लाइसेन्सखौबो दाननानै होगोन, नङाब्ला जोबथेसालियावबो सोजानो हागौ। गुबुन बोसोराव बोसोर गोदाननि रंजानायाव रड एक्सिडेन्टजों जेरैबायदि सुबुंनि जिउ खहा जादोंमोन, बे बोसोराव बेबायदि रड एक्सिडेन्ट जाहोनो हाया होननानै फोरमायथिदों। बेनि अनगायैबो जौसिन बिजिरसालियाबो एक्सिडेन्टजों थैनायनि अनजिमाखौ खम खालामनो थाखाय गुबुन गुबुन रायजोफोरखौ बिथोन हरदों। बेनि थाखायनो बे आयेनखौ लाबोनाय जादों होननानै फोरमायथिदों। नार्सनि गोरोन्थिनि थाखाय सासे 7 दाननि उन्दै गथ'सानि जिउ खहा। क'क्राझार टाउनजों नांजाबनाय जाम्फै बारनाय गामिनि जुलि ब्रह्म आरो जाखांगोरा ब्रह्मनि 7 दाननि उन्दै हिन्जावसा गथ'आ नार्सनि गोरोन्थिनि थाखायनो अबथिरा जिउ खोमानो गोनां जाबाय। उन्दै गथ'सानि बिमा आरो बिफाया फोरमायथिनाय बायदिब्ला बुधबारखालि 11 रिंगासोआव टिटि थुनो थाखाय आसाया लेंफैदोंमोन आरो टिटिखौ थुजाहैदोंमोन। लोगोसे फोरमायथिबावदों दि टिटि थुखांनायनि उनावसो थुग्राया खोन्थादों दि उन्दै गथ'सानि देहायाव गंथाम टिटि थुनाय जाबाय होननानै, जाय गोरोन्थि होननानै फोरमायथिदों बिथांमोनहा। बेनि उनावनो अदेबानि मैयानो 7 दाननि उन्दै गथ'साया जोबथा हां लायो होननानै दुखुखौ फोरमायथिदों। बे जाथायखौ लानानै पुलिस थानायाव केस फाइलबो खालामनाय जाबाय आरो सोरखारखौ नांगौबायदि मदद होनो थाखायबो खावलायहरदों बिथांमोनहा। गासैबो बर' सुबुंफोरानो रन्जन दैमारि बिथांनि सोमोन्दै मिथिनो हांखुर आरो बिथाङा माब्ला जोबथेसालिनिफ्राय उदां जागोन बेखौ नेनानै दङ। बिथांमोन गासैनिबो थाखाय दुखुनांथाव खौरां। मैया जानो गोनां रन्जन दैमारि बिथांनि हियारिंआ जायासै आरो जानुवारि दाननि 17 अक्ट'आवसो लानाय जाबाय। रन्जन दैमारि बिथांनि उखिला फोरमायथिनाय बायदिब्ला कर्टआव दिनैनिफ्राय बेन्च जिरायनाय नंला, जायनाखि रन्जन दैमारि बिथांनि केसआ सेन्सिटिभ केस। बेनि थाखायनो रन्जन दैमारि बिथांनि थाखाय फ्राय सानफ्रोमबो हियारिं जानाया गोनांथि दङ। नाथाय कर्टआव बेन्च जिरायैनि थाखाय सानफ्रोमबो हियारिं होनाया जेंना नुजाथिगोन। बेनिखायनो बिथांनि हियारिं होनायखौ दोनथ'नाय जाबाय आरो फैगौ जानुवारि दाननि 17 अक्ट'आव हियारिंनि अक्ट'खौ गुवाहाटि हाइकर्टआ लाफिनबाय। जनाइनि सिमेन्ट सापरियाव गुलि गावनाय जाथायजों बुदा बसुमतारी बिथांनाव गुलि नांदों। फोरमायथिनाय बायदिब्ला मोनसे थिकादारनि कम्पानिया सिमेन्ट दैनि क्वेरियाव खामानि मावदोंमोन। खामानि जोबखांनायनि उनाव रेल लाइननि थाखाय JCB, प्रेसार मेसिन आरो बेबायदिनो गेदेर मेसिनफोरखौ बारहोनो हायाखैमोन आरो मावथिफोरा बेयावनो सानथाम नांथानानै थानो गोनां जादोंमोन। उनाव बेफोर मेसिनफोरखौ बारहोनो थाखाय रेल लाइन खाथियाव हाखर जावबाय थादोंमोन। बे समावनो बुदा बसुमतारी बिथांजों लोगोसे आरोबाव 2 सुबुंफोरा मबाइलाव भिडिअ नायबाय थादोंमोन। बेखौ नुनानै मावथिफोरा गावसोरनि भिडिअ सेबखांनानै रेल बिफाननो अजद हरगोननि सन्देह खालामदोंमोन आरो बिथांमोननि सायाव गाग्लोबदों होननानै फोरमायथिदों। बे गाग्लोबनाय जाथायाव बुदा बसुमतारी 35 बोसोर बैसोनि बिथांनि गोदोनायाव गुलि नांदों। जाथायखौ खौरां मोननानै सिमेन्ट सापरि पुलिस थानानिफ्राय नुजाथिहैनानै गाग्लोबजानाय बिथांमोनखौ फाहामथायनि थाखाय सिलाफोथार देहा फाहामसालियाव थिसनहैदों। उनाव बुदा बसुमतारी बिथांखौ डिब्रुगड़नि AMC देहा फाहामसालियाव थिसननाय जादों। बे जाथायनि सायाव नायबिजिरनाया जागोन होननानै पुलिस बिफाना फोरमायथिदों आरो जायनाखि रेल लाइन सेराव हा जावनायनि उनावनो बेफोर जाथाया जादों, बेनि थाखाय GRPFआबो नायबिजिरगोन होननानै फोरमायथिदों। गुबुन फारसेथिं रायजो राजाफ्रा दायनिगिरिखौ हमनानै साजा होनो थाखाय दाबि दैखांदों आरो फालांगिनाव माबोरै हाथियार थानो मोनखो आरो माबोरै जायखौनो बेखौनो गुलि गावनो मोनखो होननानैबो सोंथि खालामदों आरो गोख्रों नायबिजिरनो थाखाय दाबि खालामदों बिथांमोनहा। बे जाथायखौ मोनाबिलि 7 रिंगासो समाव जादों होननानै फोरमायथिदों। गाग्लोबजाग्राफोरनि मुङा फारियै बुदा बसुमतारी आरो बिथांनि फंबाय लोगोसे मंगल बसुमतारी। गोरोन्थिया सोरनि? आसाम सोरखारा गोरोन्थियावनो
लाइजाम हरनायनि ना लाइजामखौ नुनानै आसि थुग्रा सुबुंफोरनि। मख'नो गोनांदि थांनाय 25 नभेम्बराव आसाम सरकारनि पार्सनेल डिपार्टमेन्टनि प्रिन्सिपाल सेक्रेटारिनिफ्राय वेलफेयार अफ बड'लेण्डनि प्रिन्सिपाल सेक्रेटारिनिसिम लाइजाम फैदोंमोन आरो बेनिफ्राय बिटिसि सरकारनि प्रिन्सिपाल सेक्रेटारिनिसिम 6 डिसेम्बराव लाइजामा फैदोंमोन। लाइजामनि गेजेरजों बिटिसिनि सिङाव 3rd ग्रेड आरो 4th ग्रेड साख्रिनि लांदां जानानै थानाय भेकेन्सिनि डिटेल्सखौ आसाम सरकारा बिदों। बेखौ लानानै ससियेल मिडिया आरो मिडियायाव गोबां रायजोफोरानो सावरायलायदों दि CSBनि गेजेरजों बिटिसिनि 3rd आरो 4th ग्रेडनि साख्रिनि जि थिसनलाइ होयोमोन बेखौबो आसाम सरकारा लानानै थांबाय बायदि बायदि। ससियेल मिडियायाव बेबायदि गोसारनायखौ लानानै आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारि बिथाङा गावनि फेसबुक पेजनि गेजेरजों लिरदों दि आसाम सरकारनि पार्सनेल बिफाना दैथायनाय लाइजाम बायदियै कमन रिक्रुटमेन्ट एग्जामिनेशननि थाखाय बिटिसि सरकारनि 3rd ग्रेड आरो 4th ग्रेड मावदांसाफोरनि गासै खालि फारिलाइ बिनायनि सायाव गोबां दान्थे बिदान्थे जानायखौ नुनो मोन्दों। बिटिसि हालामनि रायजो राजाफोरनि फिनजाथायखौ नोजोर होनानै आं आसामनि गिबि मन्थ्रि मानगोनां डक्टर हेमन्त बिश्व शर्माजों सावरायहरबाय आरो गोबां मानसिफोरनि खेंफोरथिखौ गिबि मन्थ्रिनो फोरमायनायजों लोगोसे लाइजामनि सोमोन्दै सानफिननो खावलायनाय जायो। आसामनि गासैबो बिफाननो हरनाय बायदिनो बिटिसिनोबो बे लाइजामखौ हरफ्लांदों होननानै गिबि मन्थ्रि बिथाङा फोरमायदों। बिथाङा बे गोरोन्थियै हरफ्लांनाय लाइजामखौ दैखांनानै लाफिननाय जागोन होननानैबो फोरमायथिबाय। सिगांनि बायदिनो बिटिसि सरकारा बिटिसिनि थाखाय 3rd ग्रेड आरो 4th ग्रेड थिसनथाइखौ होगोन आरो बेयो आसामनि कमन रिक्रुटमेन्ट एग्जामिनेशनजों जेबो सोमोन्दो थानाय नङा। गुबुन फारसेथिं आसाम सरकारा 1 लाखनो साख्रि होनो जि थांखि लादों बेखौ थाबैनो मावफुंनो थाखायनो बे सार्भेखौ खालामदों होननानै फोरमायथिदों राजु नार्जारिया। मख'नो गोनांदि आसाम सरकारनिफ्राय ओंखारनाय बे लाइजामखौ लानानै बिटिसिनि MCLA माधव चन्द्र छेत्री आरो UPPLनि नेहाथारि राजु नार्जारि बिथाङा खौरांगिरि मेल खुंदों। बिथांमोना बुंथिदों दि आसाम सरकारनिफ्राय ओंखारनाय लाइजामखौ लानानै ससियेल मिडिया आरो मिडियायाव बेरेखा दोलोआ गोरोन्थि फोसावदों। लोगोसे फोरमायथिबावदों दि बिटिसिनि अनगायै गासैबो 6 शेड्युल काउन्सिलफोरानो काउन्सिलनि सिङाव थानाय 3rd ग्रेड आरो 4th ग्रेडनि साख्रिखौ होनो हायो। दाबो बिटिसिनि 3rd ग्रेड आरो 4th ग्रेड साख्रिनि इन्टारभिउखौ बिटिसि सरकारानो लागोन। नाथाय फाइनान्सियेल एप्रुभेलनि थाखाय एबा दानबान्थानि गनायथिनि थाखाय आसाम सरकारनाव गनायथि लानो गोनां जायो मानोना जोंहा फाइनान्स डिपार्टमेन्ट गैया। दा आसाम सरकारा बिटिसिआव 3rd ग्रेड आरो 4th ग्रेडनि लांदां जानानै थानाय भेकेन्सिनि डिटेल्सखौ बिहरदों। बेखौ मिथिखांनायनि उनाव आसाम सरकारनिफ्राय फाइनान्सनि गनायथि लानो गोनांथि गैला। आसाम सरकारा 1 लाखनो साख्रि होनो जि थांखि लादों बेखौ थाबैनो मावफुंनो थाखायनो बे सार्भेखौ लादों होननानै फोरमायथिदों राजु नार्जारि बिथाङा। बेनि अनगायैबो बिथांमोनहा बुंथिबावदों दि बिटिसिनि 6 डिपार्टमेन्टखौ दिसपुराव हरबाय होननाया नंखाय। सिगाङाव जौगानायनि खामानिफोरा माबायदि मावजादों, खामानिफोराव जाख्ल'नाय जादों नामा बेखौ नायग्रा रावबो गैयामोन। बेनिखायनो डिसिनो 6 डिपार्टमेन्टनि नायबिजिरनाय आरो नायगिदिंनायनि बिबानखौ होनाय जाबाय। डिसिआ दा आसाम सरकारखौ रिपर्ट होनायजों लोगोसे बिटिसिनि प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि गेजेरजों बिटिसिनि गाहायनोबो रिपर्टखौ होसिगोन आरो डिसि एसपिआ बिटिसिनि गाहायनि बिथोन बायदियैसो खामानिखौ मावसिगोन होननानैबो फोरमायथियो बिथांमोनहा। बेनि अनगायैबो बेरेखा दोलोखौ मोजां सरकार दानायाव मदद होनो थाखाय खावलायो। गोहोआव थानाय सरकारनि सायाव माबाफोर गोरोन्थि नुयोब्ला आसि थुनो थाखायबो खावलायो जाहाथे सुद्रायनो हायो। लोगोसे हाग्रामा महिलारि बिथांखौबो एसेम्ब्लियाव बाहागो लानो थाखाय खावलायो। एसेम्ब्लियाव बाहागो लायालासे मिडियायावल' बुंबाय थायोब्ला बेखौ रायजो राजानि मोजां दैदेनगिरि मानिनाय जानाय नङा होननानैबो फोरमायथियो बिथांमोनहा। अल बिटिआर नन प्रभिन्सियेलाइज्ड LP UP टिचार्स एस'सिएशनआ खौरांगिरि मेल खुंदों। बिथांमोनहा फोरमायथिनाय बायदिब्ला थांनाय 25 नभेम्बराव बिथांमोननि आफादा बिटिसि सेक्रेटारियेट मोखाङाव सोमावसारनाय हाबाफारि लादोंमोन। बेयाव MLA लरेन्स इस्लारि बिथाङा नुजाथि फैनानै बिटिआर गोरोबथानि 6.3 दफानि सायाव सावरायनो थाखाय आरो बिटिआरनि फोरोंगिरिनि जेंनाखौ सावरायनो थाखाय डिसेम्बरनि गिबि सप्तानि गेजेरावनो प्रमद बर' बिथाङा फोरोंगिरि गौथुमखौ लेंहरगोन होननानै रादाय होलांदोंमोन। नाथाय दिनैसिमबो प्रमद बर' बिथाङा लेंहराखै। लोगोसे लरेन्स इस्लारि बिथाङा प्रमद बर' आरो डक्टर हेमन्त बिश्व शर्माजों बिनि सोमोन्दै सावरायदोंना सावरायाखै बेखौबो जेबो मिथिया होननानै फोरमायथिदों आरो बेबायदिनो थगायबोगासिनो दं होननानै बुंथिबावो बिथांमोनहा। बेनिखायनो अल बिटिआर नन प्रभिन्सियेलाइज्ड LP UP टिचार्स एस'सिएशनआ दिनैनि सानखौ खाबु होबावदों। दिनैबो जुदि सावरायनो लेंहराब्ला बेनि उननिफ्राय रेल लामा राजा लामा जथेगोन होननानै हुमखि होयो। लोगोसे साखा बन्द आरो 4 जिल्लायाव अफिसियेल खामानिफोरखौबो बन्द खालामगोन होननानै हुमखि होयो बिथांमोनहा। XNDB धीरेन ग्रुपनि 150 सोद्रोमाफोरा BR फेरेंगा बिथांनि नुजाथिनायाव UPPL दोलोआव हाबबाय। बिथांमोना फोरमायथिदों दि UPPL
बिजेपि आरो जिएसपि दोलोनि जथाय सोरखारखौ मदद होनो थाखाय आरो बिथांमोननि दैदेननायाव रिहेबिलिटेसन मोननो थांगासिनो दङ बेनिखायनो इउपिपिएल दोलोआव हाबदों बिथांमोनखौ बरायनानै इएम बिआर फेरेंगा बिथाङा बुंथिदों दि बे समा एनडिएबिफोरखौ लानानै राजखान्थि गेलेनायनि सम नङा समानै राननानै जानायनिसो सम धीरेन बिथाङा रिहेबिलिटेसन पेकेज मोननांगौनि थाखाय लिस्ट हराखै जायनि थाखाय बिथांमोनहा रिहेबिलिटेसनखौ मोननो हायाखै लोगोसे फोरमायथिबावदों दि एक्स एनडिएबिफोरनि रिहेबिलिटेसननि थाखाय गबिन्द बसुमतारी आरो बिआर फेरेंगा अदेबानि गावनो बिबानखौ होदों बेनिखायनो आद्रा थालांनाय हार्डकर केडार्स अदेबानि नंगुबै एनडिएबि बिथांमोननो मोननो गोनांखौ होनो थाखाय फैगौ 18 आरो 19 अक्ट'आव डक्टर हेमन्त बिश्व शर्माजों सावरायगोन होननानै फोरमायथिदों नंगुबै एनडिएबिनि अनगायैबो सेम्पेटाइजार अदेबानि जायफोर समाजनि जानानै रांखान्थि समाजखान्थि गासैबो बिथिङाव एनडिएबिफोरखौ मदद होबोदोंमोन बिथांमोननि मुंखौबो जेसेबां हायो एसेबां थिसननो नाजागोन होननानै फोरमायथिदों आरो जायफोर नंगुबै एनडिएबिफोरा दासिम रिहेबिलिटेसनखौ मोनाखै बिथांमोनहा गोसो बायनो नाङा होननानैबो बुंथियो बिआर फेरेंगा बिथाङा मानोना हार्डकर केडारफोरा मोनखाथारनांगोन होननानैबो बुंथियो दिनैनि खौराङा एसेनोसै खौरांखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोन्थों नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानबा सानफ्रामबो फुंनि समाव खौरां मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौबो क्लिक खालाम लोगोसे खौरांखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों